रंजन क्रिएशन चैनलखौ बरायबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चैनलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। खुलुमबाय। आं दिनै गावनो सुजुनाय दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय हांखुर गोरबोनि जारिमिन बिलाइ। खनले खनले बोदलाना नायनो गोसो जादों। खनले खनले बोदलाना नायनो गोसो जादों। बोदलानानै नायखांनाय बिलाइफोरखौनो। खनले खनले बोदलाना नायनो गोसो जादों। बोदलानानै नायखांनाय बिलाइफोरखौनो। रेबथुमनानै दोननाय नोंनि गोरबोनि जारिमिन बिलाइ। जाखांफैयो गोसोआ मिजिं दंमोन। जेराव थागोन नोंनि आरो आंनि। जेराव थागोन नोंनि आरो आंनि मिथिस'यै आन्दो सोमोन्दोनि गोरबोथिलि। जेराव थागोन नोंनि आरो आंनि मिथिस'यै आन्दो सोमोन्दोनि गोरबोथिलि। मोननै गोरबोनि आमाय जुमाय गेलेनाय सायनासालि। मोनथि मोनै अननायफ्रा गावजों गाव रायदावखुमा लायनायनि बाथ्रा। जायनि हांखुराव खम्फिखांनाय गोरबोआ। जायनि हांखुराव खम्फिखांनाय गोरबोआ लदिं जानानैनो नांथाबना थादों। जानांगौ जखाथि गोरबो दाजेमा नोंनि हांनि दुंथायाव सहाय हायैनि हें जादों। खनले खनले बोदलाना नायनो गोसो जादों। बोदलानानै नायखांनाय बिलाइफोरखौनो। रेबथुमनानै दोननाय नोंनि गोरबोनि जारिमिन बिलाइ। रेबथुमना दोननाय नोंनि गोरबोनि जारिमिन बिलाइ।